Wah, wah. Guys, welcome back to my new vlog. Ini video बहुत interesting जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय. आज हम जा रहे हैं एक वाटरफॉल देखेगा. कैसा कैसा है देखेगा, क्या क्या है. वाओ, बहुत ठंडा है अभी. देखेगा क्या क्या है. बिनो ना आरो दंबावो. दालागोन ब्राहाय. नै नोंथांमोना नायनो हागोन ना. वाव, मासे समायना. या, वाव वाव वाव. दुगैफैनांगोन र' नेक्स्ट टाइम फैयोबा. थांसै आरो मा मा दंबावो नायलांबाय थासै. अभी हम ऊपर जा रहे हैं. वाव. Wah, नोंथांमोना नाय बियो मिनि वाटारफल मिनि. मोजां वाटारफला, बुंनो नाङा. वाह, सोरबाफोर जुवाय फैयोबा बेवहाय बानो जाबाय. माने बारा गिदिर वाटारफल नङा आरो इयो मिनि फिसा. लोगोफोरा फट' खेबगासिनो. नोंथांमोननो मोनसे बरिया भिउ खिथिनो नागिरदों. नोंथांमोना नायलांबानो जाबाय. बरिया हिट नुस्रायो. जागाखौ बोरै नांखो नोंथांमोना कमेन्टआव खिथाहर. बोरै नांदों. आं गाहायाव आंना खिथिबावनो गाहायाव मा मा दोङो. मा बुंबावनो, जोंनि आसामजों रुजुजाया. पूरा नीचे में जाएगा अभी. ओह, बिथिंनिफ्राय आरो बुंस्रानांला. बहुत हिट आरो बा. फार्स्ट टाइम बिदि नुफेरदों. फार्स्ट टाइम. बिबो शिलंआव बावसो.
harsing जानाय नङा डेंग्रा क्या उड़ रहे ये बच्चा लोग बिथाङा बोला खस्थ' खालामो फट' खेबनायाव हारसिंनो खेबो बेसेरा लोगोबो लाया आंखो नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआवथ' खिथाहरथार मिथिं नाय बाप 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 गाहायाव ओंखारलांगोन बायसान्स बायदिबा गोलैनांगौआथ' सेस आथिं रेवलायबाय माथो दाथ' बहुद फिसा फिसा बिदिनो नुबोबाय आरो बांसिन बरिया हायनाय भिउ खिथिगासिनो दा गाहायाव हांगोन आं खिथिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय skip oleh kamera videoku skip kamera oleh menua oh shit kali ini gini kena belak lemena hangjubay logoफ्राबो गाहायाव एसा खस्थ' खालामदों खनसे लाइक थुना होरा खस्थ' खालामनायनि नामै नायदो नोंथांमोना नाय बाप मासे थान्दा बाप Rajet बाप खाथियाव आंनो रबाय खाथियाव आंनियाबो एसे गिनो गोनां शट लेमिना Wah, Bap, masih kuah. Mana gitu? Nih, kamera nang judung. Buhut kuzu. Nah, kacang gondroh. Wah, nih mobilan jalan. Wah. Kamera ini sama nampak ramai zaman nengah, nanti dia laut danger. Wah. Beri kuklipin ini dia nah, kok full pani. Urat deh. Dia nane bela full faida. Ang bung hala dia nane bari menjeng bung jeb hala. Wah. Naina. Wah. Nah, lepas urat deh. Nih, kurang manis sopi aja pak. Dah last bini waterfall ni nak berbabung ang dah last tahu kan? Ang kira naik dia sih. Sok mobile auto ida supaya macam nenglah. Foto belak kaza foto lah nengah pula ya. Kau suruh lah ya, OBC handsome no mana? Mungkin lah ya. Nah. Good, kau. Style up. Wow. Pura, pani, pura. Mobile ano water. Wah, pa. Kata sumailah ada bra. Ang desyonay. Jangan deh, barang kena lah. Si Jepar na.
teman-teman, di sumur basah gua satu. Wah. Wah, jalan yo jalan. Sibuk sahabat. फाइनली ये बस्ती बहुत अच्छा है, पहली बार मैं देखा, बहुत अच्छा लगा देख के। बापा, ये तो शुरुआत है और नेक्स्ट में जाएगा। क्या है क्या बोलो? क्या अंक मुझे बोल रहा है? फोटो क्या फोटो? मंडौला ये जुआई में है, लेकिन अभी बताएगा किधर है। जुआई में आना तो इधर आने का मत भूलना। नुबायमोन नाथाय बे वाटारफोरखौ आं रावनि इउटुब चेनेलावबो नुवाखैमोन। बहुत नायदों आङो वाटारफोरखौ शिलंआव बबे वाटारफल दङ बेखौ नायजोबदोंमोन, नाथाय नैबेखौ नुवाखैमोन। बियो बहुत गोजौ, मोजांबो। जों दुगैलांनो हागौमोन, बाट जोङो जेबो ड्रेस लाबासै, बेनिखायनो जों दुगैलांनो हाला। नेक्स्ट टाइम फैयोबा दुगैलांगोन, बारा गोजानथ' नंखाया, जास्ट 10 किल'मिटार जागोन आरोना जोंनिफ्राय। नैबे वाटारफलाव रावबो इउटुबारफोरा हायाखै, नोंथांमोना आंनि चेनेलावल'सो नुगोन बेखौ। बेनिखायनो नोंथांमोना जोलै मोजां वाटारफल नायनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामना हो, नुबाय थागोन। बहुत ठंडा लगा यार, वाह। आंथ' बिदि सानाखैमोन बेखौ, नाथाय ओयाव नुनो हागौ बेलेग गोजौ। बासे बेंग्रा बिलाय फाइनालि गोलैबायमोन। बारा माबा जानाङा, हसावनो जस जानाङा। आथिं साइथिं मावजोब्बाय आथ'नि। दा बिथाङा बेलेग फट' खेबनो हायो, वाह देन्जार फट' खेबखायो। सेसमोन इयाव गालिनानै थांबायमोन, ओइयाव मोनहैबायमोन। मबाइला मा जाखो? आं दिखाबाय। ए कुछ नहीं है, देखो माथो बुंबावनो आरोना, नोंथांमोनानो बुंदो बेसेबां समायना, आंथ' बारा बुंला। नै फेसबुकफोराव हेगारनो थाखाय माबायदि खस्थ' खालामो नुदों, एसा खस्थ' खालामो। नोंसोर लाइक होआ ना, हिनजावफोरखौल' लाइक होयो, बिखौबो लाइक होब्रा 1K गाहाम। वाह मेरा बाल लंबा हो गया। बाद में थोड़ा टाइम रुको। ऐसा करेगा मेरा बाल को, और ऐसा करेगा तो क्या बोलेगा तुम लोग बताना। वाह दाबला फैयै मोनफैबाय हाला थाबायनो। नै दामग्रा सामग्रा लानायबो 2 केजि दङ दामग्रायाबो। दायो जोङो नायनानै फैबाय, दायो न'आव थांसै। बेयाव हले फैनो दाबावखा शिलं, जुवाई, दायो चिरापुन्जि, दाउखि, कारांचुरि, बेबायदि अनेक जायगा दङ नायनो गोनां। मोनसे नायलांबाय थानोसै, नोंथांमोना नुगोन। साबस्क्राइब खालामना ला। जोंथ' साननायमोन नैबेखौनो फिसा बेनो वाटारफल, बाट बे नङा, बियो जास्ट जागायजेननाय होनबाबो लस गैया। बेखौ नेनानै दङमोनदां, बियो मा वाटारफल नोंथांमोना नायदो। आं साइन बर्डआव खिथिगासिनो। नैबेनो टायरसि फल्स। सोरबाफोर जुदि जुवायाव फैयोबा नैयाव फैनो दाबाव।